फैयाखै मा सानदोंमोन नों जुगामि आंखौ बुथारनो हागोन सानदोंमोन नोङो नों आंखौ बुथारगोन सानदोंमोन नोंसिनि प्लेनिंआ जाफुङासै आं नोंखौ बुथाराखै रनि आं बुथाराखै नोंखौ नोंनो बुथारदों जुगामि आंखौ नोंनो बुथारदों मानो बेबायदि खालायनाय नों जुगामि नों आंनि लोगो जानानैनो आंनि बिखुं उनखिं आंखौ सुरि सुदों मानो बेबायदि खालायनाय नों जुगामि मानो आंनो एन्सार नांगौ मानो बुथारनाय नों आंखौ मानो बुथारदोंमोन नोंबो नोंनि मावनायनि फिथाइखौ मोनगोन नों आंखौ बुथारदोंमोन ना आंबो नोंखौ बुथारनो फैदों आंबो नोंखौ बुथारगोन दिनै गारां नोंखौ नोंखौबो बुथारगोन आं नोंखौबो बुथारगोन आं गोनना सिथारा बुथारगोन आंखौ नोंसोरो जंगालाव गारना फैदोंमोन ना थैथों होननानै आंखौ हाग्राबारियाव गारना फैदोंमोन गोनना सिथारा बुथारगोन आं नोंखौ बुथाराखै रनि सिमांसो नुदोंमोन आं भगबान आंलाय माथो रनि आंखौ बुथारनो फैमारबाय नामा रनिया बेसेबा गिदोंमोन आं रनिनि आत्माया फैबाय खोमा बे न'आव रनिनि आत्माया फैबाय आंखौ सिगिफैदों बेयो सिमां नुवाखै खोमा आङो रनिनि आत्मासोमोन खोमा बेयो रनिनि आत्मा रनिया थैबाय रनिया आंखौ नागिर फैदों आंखौजों आरो आइखौजों गावखौ बुथारदों होननानै मिथिबाय बेयो बेखौनो आत्मा जाना बुथारनो फैदों बे जोंफोरखौ खिथेरलानो फैदों आत्मा रनिनि आत्मा फैदों गिबाय आङो रनिनि आत्मा फैदों रनिनि आत्मा रनिनि आत्माखौ नुदों रनिनि आत्माखौ नुदों आं रनि फैदों रनि बुथारनो फैदों आत्मा जानानै दाबो नायगासिनो खोमा रनिया सिरि थानानै बेखिनि जायगायावनो गोग्लैना दंमोन रनिया दहाय दाबो दं खोमा बेयाव आंसो नुवाखै आत्माखाय गोमादों खोमा बेयो गोजांजोबबाय अबाव थांखो रनि नों जुदि खाथियाव दं आं नोंखौ जेबो खालायाखै आं नोंखौ बुथाराखै रनि आंखौ निमाहा आं नोंखौ बुथाराखै मानि खायसो मा जादों सैमा नोंसालाय सिरिखाना नामा बे जालालै माबाल' बुथार नङाबा मोसानि उनाव थांसिगोन नोङो हरनि 2:03 जाबाय आं उन्दुनोनो ओंखारला माथो बिराद टेनसन जाबाय आं रनिया फैमारला नामा रनिया जोंफोरखौ बेबायदि गालांनो बेयाव होननानैनो लाबोना फैदोंमोन जोंफोरखौ जानला मानलासो फाग्लि सानफ्लांबाय थाबाय आङो समानो गाज्रि सोलिदों नामा आंना एसेबो जेबो बाथ्राफोरखौबो गोसोखांला आङो रनिया आं रनिनि जेबो बाथ्राखौनो मिन्थिया जेबो गोसोबो खायाखै बे रनिया मायबा गाज्रि साननानैसो जोंफोरखौ बेयाव लानानै फैमारदों रनिनि गोसोआव मायबा गाज्रि दं नामा नङाबा होनबा बेयो मानो एसेबां सान फन सन हराखै बेबायदि गालांनानै एसेबां सान थांनानै दङयो खेबसेथ' फन हरनो हागौमोन ना जेबो खबर गैया जेबो गैया जोंफोरखौ बेबायदि गालांनानै आरो गावनो लाबोनानै खिजानि जाख्लाया जोंफोरखौ जेबो खालायनाय नङामोनानो बे रनिया जानला मानला साननानै जोंफोरखौ बेबायदि लानानै फैबाय गावानो मदद खालायनो नोंसिनि मोजांनि थाखाय नोंसोरखौ बेयाव लाबोदों होननानै दा गावानो मानसियानो गैया आं मा साननो दा रनिखौ मोजांसो साननांगौनि गाज्रिसो साननांगौ आं बे सिनायफेरै जायगायाव रावखौबो मोनथिफेरा सिनायफेरा मा खालायगोन आं बे उन्दै गथ'खौ लानानै अबाव थांगोन आं मा खालायनानै जागोन फैसाथ' गरसेबो गैला जायखिजाया इसोर माबा मोनसे खालायनानै जोंफोरखौ मदद खालायथारदो आं बेयाव थानो गोसो गैला मोजां मोनाखै आं बे जायगाखौ जोंफोर जा जायगानिमोन जि जायगायाव दंमोन बे जायगायावनो थांफिननो लुबैबाय आङो बेयाव थानो गोसो गैया आं एसेबो मोजां मोनाखै जायगाखौ गाबोन जुदि रनिया फैया आं माबा मोनसे खालायथारनांगोन अबेबा खामानि मावनानैबाबो थांनायखिनि भाराखिनिखौ दिहुनथारनांगोन
मा जादों मा गाख्रबखौ आयै माबा सिमां नङा आयै मोगथांसो आं रनिनि बुदा फैदों आयै रनिनि बुदा जोंफोरजों बदला लानो फैदों आयै आं दानिसो नुदोंमोन आं सिमां नङा बियो आयै रनिनि आत्माया गिदिंगासिनो आयै जोंफोरखौ बुदानो फैदों खोमा आंनि गोन्नायाव दानि आंनि खाथियाव आंनि सायाव गाखोनानै आंखौ बेसेबा गोन्ना जोथोदों आयै बेसेबा गोन्ना जोथोदों मा बुंदों नोङो गोन्ना जोथोदोंमोन रनिया कनफिउस जाबाय आङो रनिया थैयाखै हाग्रानिफ्राय फैफिनबाय नामा रनिया आयै मोनथिला आङो आयै रनिया थैबायसो ना मासो ना मा फुटसो फैदों आंनि गोन्नाखौ बेसेबा सेट्टे फैदोंमोन आं सिमांनो मोगदां मोनजोब्बाय आं हमनोनो हायाखै आयै गोमाना थादों बेसेबा आंनि बिखा सायाव गाखोनानै आंखौ बेसेबा नोंखौ बुथारगोन आं होननानै गोन्ना जोथोदों आयै रनिया फैदोंसो नामा रनिया फैबायसो खोमा बेबायदिथ' जानो नाङामोन नों सिमांसो नुदों खोमा मोनथिला आयै आङो सिमांखौनो मासो जायखिजाया रनिखौ नुदों आङो बेनिफ्राय बे आंखौ बुथारनो फैदों आयै रनिया थैदोंब्लाबो बियो आत्मा जाबाय खोमा आयै बेबायदि थैनो सम जायो मानसिफोरा थैब्लाथाय बेबायदिनो फुट जालाबायनो आयै जोंफोरखौ आयै नै आं गोजांस्रिजोब्बाय गोजांनानै आं हारसिं थाला आयै गोबाय आंबो नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै गिबायसो आसोलावनो रनिया जोंखौ बुथारदों साननानै जोंखौसो खिथेर लानो फैदों ने रनिनि आत्मायासो फैखौ हमनो हाला आंबो नै आइजु गामि माबा मोनसे खालामनानैबाबो जोंफोर सानैबो सानसे बे हरसेखौ दिनै बेयावनो थानोसै ओरैनोबाबो सोरांखासिगोन धुप आलारि बाथि बेफोरखौ लागायनानै थानोसै फुटफोरा मालाय बेफोरखौ लागायब्ला खाथिसिम फैनो हायानो रनियाबो जुदि फुट जादों बे रनिनि आत्मायाबो जुदि फैदों बेफोर धुप लागायब्लाथाय फैनो हानाय नङा बेनिफ्राय गाबोन सोरांबानो जोंफोर गामियाव जों नोंसिनि मामामोननि न'आव ओंखारलांसै ओरैनोबाबो बेयाव आरो हालायनि थाखायबो प्रब्लेम जानानै दङ हालायाबो जोंफोरखौ नागिरनानै फैगोन बेयाव आयै जोंफोर गाबोन सोरांबानो ओंखारलांसै बेयाव थानो हाला आं बे न'आव ओरैनोबाबो थानो हाला रनिनि आत्माया नुजाफैबाय थागोन सानफ्रोमबो आं थाया आयै गाबोन थांगोन Ai đời jangan hanya baik bilang ai đời aduh masa kami bro sikat mahala jangan kiciran baik bilang sur papi ya biao hakur dan nonne isbang sing dong isbang gozo opa ma hakur mani ketuk jaga mabadi tangerang bin bre Hey Bogoman, oh my god ang mapai di isbang ketuk jaga guglikau Hey God, Bogoman. Oh God, ang masibang gisir problema goglekau. Isibang goथौ जायगानिफ्राय आं दा माबोरै ओंखारनो? Oh, मबाइला दं खोमा र'. मबाइल आंना. मा मबाइलाबो गैया? मबाइलबो गैया. मा जानाय आंजों? मा जादोंमोन? आं बे जायगायावलाय माबायदि सफैखौ? आरो मा जागामोन बे जंगलाव माबोरै सफैखौ आं बेयाव मबाइलबो गैला मबाइल गोमालायनाय माबोरै जाखो बेफोरो आरो मबाइलाव बबाव गोमाखौ आंना मबाइलखौथ' आं पकेटावनो दोनदोंमोन मबाइलावबो गोमाखौ Oh no मबाइलाबो गैया जेबो गैया आं दा बे जायगानिफ्राय माबायदि ओंखारगोन सोर नुखौगोन आंखौ बे जंगलाव बे हाखराव हाबना दं आङो Oh no help गाखोनि र'
एसेबां गोथौ जायगानिफ्राय आं दा माबोरै ओंखारनो मबाइला दं खोमा र' मबाइला आंना मा मबाइलाबो गैया मबाइलबो गैया मा जानाय आंजों मा जादोंमोन आं बे जायगायावलाय माबायदि सफैखौ आरो मा जागामोन बे जंगालाव माबोरै सफैखौ आं बेयाव मबाइलबो गैला मबाइल गोमालायनाय माबोरै जाखो बेफोरो आरो मबाइलाव बबाव गोमाखौ आंना मबाइलखौथ' आं पकेटावनो दोनदोंमोन मबाइलावबो गोमाखौ no मबाइलाबो गैया जेबो गैया आं दा बे जायगानिफ्राय माबायदि ओंखारगोन सोर नुखौगोन आंखौ बे जंगालाव बे हाखराव हाबना दङ आङो no help गाखोनि र' साला गानोनो हाया फिस्लायबोबाय थायो आइदाय गाखोनो हाला साला गाखोनो हाया एसेबां फिस्ला गानोनो जायगा गैया फिस्लायबोबाय थायो सैमाया आंखौ सोंहरदों सैमाया मानसिफोरखौ बुजि मोनो खोमा गुदु नों मानसिफोरनि खोथाफोरखौ बुजिनो हायोना नों आंखौ बुजि मोनदोंना गुदु आंखौ मदद खालाय नों आंनि खोथाखौ बुजिनो हादोंना आं प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ जुदि नों आंनि खोथाखौ बुजिनो मोनदों आंखौ मदद खालाय कुटु थां लामायाव थांनानै सोरखौबा लिंनानै लाय थां माबा मोनसे जेरैखिजाया आंखौ मदद खालाय थां कुटु कुटु नों बुजिदों आं बुंनायखौ आं नैबे हाखर गोथौ गोग्लैना दङ आं ओंखारनो हाला बे हाखरनिफ्राय थां आंनि थाखाय मदद लाय थां कुटु कुटु नोङो गुड डगि थां मानसि लिंना लाबो थां आंखौ मदद खालायनो थाखाय आं बे हाखरनिफ्राय नङाब्ला ओंखारनो हानाय नङा आंनो नोंनि मदद नांगौ कुटु नों बुजिदोंना आंखौ थां बेबायदिनो सोङै थां सोरखौबा लाना फैथां लामानिफ्राय